Tadi kaham jatna. Oke koke hai tini sini 2014 simi TPF asai phaiwi. Tabo ha te do phani bangwi sabak khai phaimani NRC case ni bising te khaigwi. Tini ni os halo tini 2022 3 tarik mas poila bosor bu poila tini ni os halo sing sini ha do phani ngui ha do phani sabani bangwi te sini sabano kaplai khainani bagui जों तिनी जानि जाजा बयतो खाइमा जा केबा बाबा गरिया केबा आमा संक्रमा केबा जिसु अम हाइ खाइबै जत जानि जा हानजागमा जा बयतो खाइमा जा मुताइनो तिनी जों दियाइलाइनाय ईश्वरनि थानिगो बाबा गरियानि थानिगो तैबो जों दियाइलाइनाय तिनी टीपीएफ नि एगेन्स्ट बासावै तिनी एनआरसी लामाव कासंगै दंनाय तिनी दाखुक तै बुकुक संदोंनो ईश्वरना कारलांथों तैबो जों ईश्वरनि थानि सानाय दिनै पिके मेडमनि बिसिंथि खाइबै अ हा दफानो यक समारलांसिथों तैबो हायनो दिनै पिके मेडमनो दिनै ईश्वर हाय केबाव दिनै बाबा गरिया तैबो फागलांसिथों हाय होनै दिनै जों अर जागा बाल खाइबै जाने जा पैतो खाइमानि मुताइनो ईश्वरनो जों दिनै दियाइलाइनाय एनआरसी नि बागै हामबाय जतन me